नै दा जोङो फैयै फैयै सेरगाव खाथिनि लामायाव दङ। बेयाव जायगानि नामा जनजमजि होननानै दं आरो बेयाव एसे भिउ दङ माने फट' एसे लानि जोङो लोगोफोरा लागासिनो। नै बेयाव मुसुखा दङ। सुसिलेमु लोगोफ्रा फट' लागासिनो। स' जोङो फट' हारि लाखांबाय सुसिलेमुनि स्टेटिउआव। एसे मैगं थाइगं लानि र' थाव हारि पियास लानांसिगोन। पियास बेलाथि दालि सामब्राम लानोसै दे। मोजां मोजांखौ नाय अनियन मोजाङानो गिदिर गिदिरखौनो लाबा गिदिरखौ लानोसै आइ होयो। माने जानाय लोंनायनिखौ मा मा नांगौ माने बेयाव लाखाजोबसै आरो जोङो। जासिना सेरसे जासिनो नैबे गाज्रिलै नै सेरगावनि जोबोर समायना नैथिंनि रेस्टुरेन्टआव बेयाव थान्दाया 18 डिग्रिसो जागोन इयाव 18 डिग्रि सेलसियास। नैबिथिंजाय मोरसिं दङ एसे भितरावनो मोरसिङा खाथियाव नङा। जोबोर समायना समायना न' लुना दंथारो हाजो एरियायाव। माने सेरगावआव सेरनै लानोसै साफा खालामबाय थादो। बॉयलर कहाँ से सप्लाई होता है यहाँ? बंगाल से। बंगाल डाइरेक्ट सप्लाई ना? स' बांगालथिंनिफ्राय फैयो होननानै दोंयो बयलारा डाइरेक्ट सप्लाई। दिन में कितना बेचता है? कितना किलो? आइस? दिन में ऐसे 20-20 किलो। खाथियाव दालाङाव जोङो दा मर्निं ब्रेकफास्ट जों बानायनो आखायाव लाबाय। स' लोगोफ्रा बोख्लायगासिनो माने संनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय। स' अमलेट बानायगासिनो नै जा मिटारामा। स' दाउदै रेडि जाबायानोसै जोंहा नै। स' बेदर रेडि खालामगासिनो नै। संगासिनो जोंहा आदामोना फंबायमोना।
गोसोआव आंनि राव गैया जायो गैया जायो खोनासंनो गोसो जायो नोंनिल' महरखौ नायबाय थानो लुबैयो स' सेरगाव इन्डियाव ना नागिरदो गुसुथार दैया बहुद गुसु मोसागासिनो लोगोफ्रा नाखौनो मासे मोनदि आं ना नागिरनो फैदोंमोन बेयाव नायानो गैया फैगासिनो रंजागासिनो लोगोफ्रा संनाय खावनाय जाखांबाय रंजागासिनो लोगोफ्रा नै जोबोर इन्जय खालामबाय दिन रंजाबाय मोसाबाय